हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों जोबोद मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा खोथा सावरायनो नागिरदों। दा बेवहाय नोंथांमोना नुगासिनो दं जानो हागौ जे जोंनि ससियेल मिडियायाव गोबांथार खोथा मोनसे सरसा जागासिनो दङ। दा बे जाहैबाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा जे गोजाम खावरि एबा सिगांनि जेनाखि कइन्सफोर दंमोन, गोबाव बोसोर सिगांनि कइन्सफोर, रां माने फैसा खुस्रा होनना बुङो ओरैनोबा बर'आव फैसा खुस्रा, जायखौ मा होनो रां खावरि कइन्सफोर दङ। दा बेनि सायाव गोबांथार सरसा सोलिगासिनो दङ। फर एग्जाम्पल नोंथांमोननो दिन्थिना होदों जे 1913नि सोरनावबा जुदि अल्ड कइन्स दङबा, गोजाम रां दङबा, दा बिथांमोनहा 25 लाख करि मोननो हानाय जागोन। दा बे खोथाखौ गोबाङानो सरसा सोलिगासिनो दं आरो बेखौ इन्डिया मार्ट मुंनि मोनसे वेबसाइटनि गेजेरजों फाननो हानाय बा बायनो हानाय बा बियो बायनानै लांगोन, बेफोरबायदि गोबां खोथा नोंथांमोनहा नुगासिनो दङ जानो हागौ। दा बिनि सायावनो नोंथांमोननो डिटेल्स होनो नागिरदों। दा माब्लानिफ्राय बेबायदि जाखो, दासो जादों नामा, एबा माबादि नंमारगौना नंमारा, बाथ्राया मा, बेखौ नोंथांमोननि सिगाङाव माखासे खोन्थानो नागिरदों। माब्रैहाय बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। दा फैदो फारि फारि जागायलांदिनि। जागायलांनायनि सिगां नोंथांमोना आंनि बे गोदान नेचार पाब्लिकेशन इउटिउब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाब्लानो जाबाय। बे नोंथांनि गोसो आरो खालामा बेनिफ्राय जुदि खालामोबा नोंथांमोना नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला। दा फैदो फारि फारि थांदिनि। दा बेनि थाखाय आङो नोंथांमोननो आंनि खुगाजों आं फोरमाया, नोंथांमोननो दिन्थि फोरमायलांगासिनो थागोन। दा बाहाय नुगोन, फार्स्टआवनो आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जे आं बाहाय टाइप खालामना दोनखादों नै, व्हाट इज इन्डिया मार्ट। इन्डिया मार्टआ मा बुस्थु बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिना होग्रोनि। इन्डिया मार्टनि सायाव जोंहा बेनि बाथ्राया फैदों नालाय, जेरै कइन्स फाननायनिया। दा नोंथांमोना नुगोन इन्डिया मार्टआ मा बुस्थु। दानो बाहाय नोंथांमोना नुदों जे आं दिन्थिनो नागिरदों इन्डिया मार्टआ मोनसे इ कमार्स कम्पानि, माने अनलाइन बायलाय फानलाय बेफार खालामग्रा मोनसे कम्पानि, जेरावहाय मा होनदों, कास्टमार टु कास्टमार सेल खालामनो हानाय जायो होनदों। आरो सोरबा बायारजों माने बायग्राजों कास्टमारजोंबो फानग्राजोंबो सोमोन्दो खालामनो हायो, आरो बायग्राजों बायग्रा, बेफारजों बेफारबो सोमोन्दो खालामनो हायो। बे मोनसे गावसिनि चेनेल, माने मोनसे इ कमार्स आरो जे साइडआव, जेरै हमनानै ला जोंनि दानि फ्लिपकार्ट, दानि जेनाखि नोंथांमोना नुबाय थायो मा होनो गुबुन गुबुन एमाजन, बेफोरावबो बायलाय फानलाय हाजोबसै गासैखौबो। दा बेबायदि मोनसे बियो इ कमार्स मोनसे कम्पानि होन्दों। आरो बे कम्पानिया 1996आव गायसनजादों होन्दों। हेडक्वार्टार नयडा दङ। फाउन्डार्सआ जादों दिनेश अग्रवाल आरो ब्रिजेश अग्रवाल, बिथांमोनहा गायसननानै गालांदों होन्दों। दा सेलिं पइन्ट एबा बायनायनि पइन्ट, बेयो जोबोद मोजां मोनसे वेबसाइट एबा मोनसे कम्पानि आरोखि। दा बयजोंबो गनायजानाय बे मोनसे कम्पानि, नेसनेल लेभेलनि, माने हादरनि, जोंनि भारतनि हिसाबै। दा बेनि खोथाखौ लानानै नोंथांमोननो गोबां खिन्थानानै होगासिनो दङ, नोंथांमोनहा नुगासिनोबो दङ जानो हागौ। दा फैदो कइन्स फाननायनि बेलायावहाय। दा बेयावहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा दिन्थिनो नागिरदों नै मोनसे बाथ्रा खिन्थाग्रोगोन आङो फारि फारियै। बा अल्ड कइन्सनि खोथा नोंथांमोनहा नुदों, अल्ड कइन्स फाननायनि। दा बेयाव मा होनदों, 1913नि कइन्स मोननोबा जे 25 लाख मोनगोन। दा बेफोरबायदि गोबां खोथाया नोंथांमोनाव दहाय आं एग्जाम्पलाव होबोदोंमोन। दा बेवहाय नोंथांमोना नुगोन, दा बाहाय 1913नि खोथाल' नङा, 18th सेन्सुरिनि, 19th सेन्सुरिनि, 17th सेन्सुरिनि जायखिजाया कइन्स दंबानो बाहाय फाननो हानाय जायो। नाथाय बे फाननायनि बेलायाव नोंथांमोनहा नुगोन, बाहाय जाय बेक्तिया फानहरदों बे फाननायनि मोनसे वेबसाइट, फाननायनि मोनसे सुबिदा, बे जायगाया। दा बेयावहाय जाय बेक्ति बियो फाननो माने फानहरनायसो चान्ससो दङ। दा बेयाव बायग्राया बायो बाया बे खोथा। जेरैहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों, बाहाय नुदों मोनसे अल्ड कइन्स दङनो। बे अल्ड कइन्स नोंथांमोना नुदों, बिनि दामा नै 500 लाख, माने 500 लाखसनि बेनि प्राइसआ। बेनिफ्राय जुदि बायनांगौबा नोंथाङा कल खालामनांगोन, बाहाय माने कानेक्ट खालामनो हानाय जागोन। गेट बेस्ट प्राइस जाबाय, नोंथांमोना बेसेबांनि लानो बेसेबांनि मानो। थिग बिदिनो नै 19th सेन्सुरिनि मोनसे अल्ड कइन्स होन्दों। दा बेनियाबो 50 लाखसनि होन्दों। बेयाव बेसेबां 19th सेन्सुरिनि होन्दों, बाहाय नोंथांमोना नुगोन। आरो जेरै नैबेबो 19th सेन्सुरि, बिथांनिनो मोनसेयानो 50 लाख, बेनिफ्राय नुगोन 50 लाखआनो बेबो। दा बेफोरबायदि गोबां दङ आरोखि। ओरै फारियावनो आरो गाहायाव नायलांबा नोंथांमोनहा नुबाय थालांबावगोन। जेरै जाय हमनानै ला नै बाहाय दं नोंथांमोनहा अल्ड कइन्स, बेना 100 लाखनि। बेनिफ्राय ओरैजाय नाय, बाहाय दङ इयार हिसाबै नोंथांमोननो दिन्थिनानै होबावदों। नै बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन 1982, 1984, 2009, 2018 बायदिसिनाफोर बाहाय नुनो मोननाय जादों।
दा बेबादिखौ दानिया फानग्राया जाय व्यक्ति बिथाङा बेयाव सेलिं पइन्ट हिसाबै फानग्रानि पइन्ट हिसाबै बिथांमोना फानहरदों आरो बेबादि दाम लिरनानै हरदों। बायो बाया बे खोथा, सोरबायो सोरबाया जायफोरा नागिरनो इन्टारेस्टेड दं बिथांमोना बायगोन। दा बेफोरबायदि आरो अल्ड कइन्सनि दाम बे साइडआव फानहरनाय जायो। नोंथांमोना नुगोन आरोबाव नुदों टिपु सुल्ताननिनो बेसेबांबा राजानि समनिनो टिपु सुल्ताननिनो मोनसे कइन्स नैबे नोंथांमोना नुदों आरो बे कइन्सखौ 10 लाखसनि बेसेन थिखोनानै होनाय जादों। बायनांगौबा कल खालामनांगोन, नङाबा बेजों सार्ट खालामनांगौबा नैबाव गेट बेस्ट प्राइस बेयाव नोंथांमोना कानेक्ट खालामनो हानाय जागोन आरो। दा बेबायदि नुदों। बाहायबो नुबावदों नै आमटेक 50 फैसा कइन्सनि 1961नि, दहायथ' आं 1930 नुदों, बे 1961नि 50 फैसा कइन्स। बेनिफ्राय बेबायदिनो गुबुन गुबुन आरोखि नोंथांमोना एग्जाम्पल दिन्थिगासिनो फारि फारियै माबोरै जायो। 20 फैसा 1970नि बेनि 100 1 लाख बेसेना बेनिया नोंथांमोना नुदों। दा बे एग्जाम्पल आरो बेयाव गोबां फानग्राफोरा बेबायदि फानहरदों, गावबा गावनि बेसेन होनानै दिन्थिनानै होदों। दा बे इन्डिया मार्टआव बेबायदि सोलियो आरो। दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। ओरै अप्सन नुयोबा बाहाय गोबांथार बिथांमोननि अप्सन दङ आरो बोरै फानो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै लानो नागिरदों। दा बेयावहाय बे इन्डिया मार्टआ खेबसेनो बायनानै लांगोन, बायनानै लाङा बे नङा। नोंथांमोनहा नुगोन बे सेलिं पइन्ट, आं दहायनो खिन्थाखादों माबादि मा बुस्थु इन्डिया मार्टआ। दा बेखौ नोंथांमोनाबो सार्च खालामनानै नायनो हानाय जागोन। आं आरो गोदान मोनसे सार्च खालामनानै खिन्थाबावनि, नोंथांमोनहा नुगोन जे इन्डिया मार्ट सार्च खालामनानै लाय, नोंथांमोनाबो नुगोन इन्डिया मार्ट फैबाय नै। दा इन्डिया मार्टआव गोबांथार दङ नै, नोंथांमोना नुगोन सार्च खालामनो माने नोंथाङा मा बेसाद नांगौ बेखौबो सार्च खालामनानै लानो हानाय जागोन। सेल अन इन्डिया मार्ट, नोंथाङा जुदि फाननो गोसो दङ फाननो हागोन। मेसिनारि इकुइपमेन्ट्स नागिरदोंबा नुगोन, बिजनेस डाइरेक्टरि नागिरदोंबा नुगोन। दानि गोदानै सोलिबाय थानाय माने बेसादफोरनि केटेगरि हिसाबै बेखौ बासिनाय नोंथांमोना बाहाय गासैखौबो नुजोबनो मोननाय जागोन। आरो बिथांमोना एप्लिकेसन एपबो दङ थारमाने। दा सेल खालामनांगौबा नोंथांमोना सेलिं पइन्टआव थुनांगोन आरो बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार होनानै गेट स्टार्ट होनांगोन। नोंथांमोना जेरै बिदों कन्टेक्ट नाम्बार होनानै गेट स्टार्ट होनांगोन। बेनिफ्राय होलाङोबा फारि फारियै नोंथांनाव मा फाननो गोसो, नोंथाङा दा कइन्सनिल' खोथा होनदों बे नङा, नोंथांनाव जिखुनु प्रडाक्ट दंबा नोंथाङा बेखौ सेल खालामनो हानाय जागोन। आरो बेयाव बिथांमोनहा एक्सेप्ट खालामोबा नोंथांमोना प्रडाक्टआ नोंथाङा सेलिंनि पइन्टआव आपल'ड जाना थाहैगोन। बेनिफ्राय नोंथाङा माब्रैहाय बायजायो बायजाया, सोर इन्टारेस्टेड दङ बेयो नोंथांनाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांजों सार्ट खालामनानै बायगोन आरो। खालि बिथांमोना फाननायनिल' मोनसे पइन्ट हिसाबै बिथांमोना लागोन आरो। दा बेबादि मोनसे सेलिं पइन्ट एबा बायनायनि मोनसे पइन्ट, कास्टमारफोरनि मोनसे पइन्ट इ कमार्स हिसाबैसो बियो सोलिगासिनो दङ। दा बेखौ नोंथांमोना क्लियार जानो हागोन ना हायाखै आं बुंनो हाया, नाथाय आं नोंथांमोननो जिहेथु क्लियार खिन्थानो हादों होननानै आं आसा खालामदों। जेरै बाहाय गुबुन गुबुन प्रडाक्टफोरखौबो नोंथांमोना नुगोन, बाहाय कइन्सल' नङा गोबां बेसादानो बाहाय दङ। गारि मटरनिफ्राय लानानै नोंथांमोनहा गासैखौबो बेयाव मोननो हाजोबनाय जाहैगोन, मानो होनबा बियो मोनसे सेलिं पइन्ट हिसाबै। दा बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जादों जे मा बुस्थु, मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव चर्चाया सोलिगासिनो दं, बे हिसाबै नोंथांमोननो कनफार्म खालामना होदों। आरो नोंथांमोनाबो इजिलि बेबायदिनो सार्च खालामनानै नायबानो जाबाय। आरो बेखौ आं खनसे बुंनो खावलायनो नागिरदों, माबा मोनसे जुदि आराव जादोंबा बियो नंगौ नङा बेखौ नोंथांमोना सार्च खालामनानै नायग्रो, बिनिफ्रायसो बाथ्राखौ बुं, बिनिफ्रायसो आगान सुर बे जायगायाव थांनोबा एबा बे बिथिङाव आगान सुरनोबा। गुबुननि खोथाजों खारनो नाङा। बेखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायदों, नोंथांमोनाबो बेखौ सार्च खालामनानै स्टाडि खालामनानै नायबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।